बरसा जानला मानलासो जाबाय दे जादो जोंहा जानायाथ' जागोन ओमफ्राय आयु एफा बुरजा बेनो बुरजा जाबाय आरो आं एसेल'सो संदोंमोन ओमफ्राय नोंनालाय ओंखामा आं दा दसे थानानै जागोन नों जाग्रोदोना ज' जाखाबा मोजां जागौमोन ना नांथ'ला दे नों जाग्रोलाय दिनै नों आलासिना जोंनि बेखायनो नों जाग्रोदो दे जादो बरसा आं नोंसिनि आइ बायदि गोथावथ' संनो रोङा नाथाय जाजासाबो आरोना नंगौ नामा ओमफ्राय माखासेफोरालाय आफाया दायोसो फैगोन खोमा आब'आथ' न'आवनो गैखाया अबाव थांदों बेलाय जानोबा अबाव थांदोंथाय दे जादो बरसा दा मालाय फैबाय थागोन बियो बे मोख्लाजों आं बांग्रिं आयुलै मा एसेबां गिदिर गिदिर मावखो होमबा बांग्रिङा सोरनाव जिरायदों बायदि मोनदों नों आं बांग्रिंखौ गियो बांग्रिं नङा बियो नुवाखै नामा नोङो आं बुंबायना बांग्रिं नङा बियो मा खेला खालामनाय जादोंलै बियो माथो होनबा बियो बांग्रिं नङाबा इडिटसो गासैबो इडिटसो बेखौनो गिबाय नों जास्ट शाट आप सोर खिन्थाया नोंनो बांग्रिंखौ इडिट होननानै फेसबुक ट्रेन्डिं व्हाट नोंबो आंबो गासैबो इडिट मा आंना आथिङा साबाय अभार खिलिद्राय मादै थाबैनो मोजां जादोना एमिया जा दुखु जाबाय थायो बरसा आं गय लाबोदोंमोन नों जागोन ना जायाथाय न' बिदिबा जादो बांग्रिं मावदों आयु बांग्रिं बरसा थुदो माम्बेल बाहेरायाव ओंखारलांनोसै थुदो र' आइया आइखौ माबोरै लांनांगौ दे मादैखौबोथ' बाहेरायाव लांनांगोन ना औथ' आरो दाना मा खालामबावनांगौ दे न'आ बायनानै गोलैबा मा जानांगौ दे आयु मासे गिदिर बांग्रिं फैखो होमबा गिनोसो ओंखारबाय गिनाङालै एमि दसेल'सो दा दिनैलाय न'फोरा बायजोबसिगोन नामालै न'आ बायबा मा जानांगौ दे आं दंना दागि इसोर दिनैबा मानो बांग्रिं मावलायखो मादि जाबावगोन बांग्रिं फैलाय बारहुंखा फैलाय एमि मा जानाय बे जेबो नङालै बियो आं दहाय ना एवदोंमोन ना बेवहायनो एसे बेदेरदोंमोन दाना गाराय जासिगोन ना बे जेबो नङा दे गाबोननोबा हामगोन ना आलौसिगोन ना दाना मलम गैया नामा दङ आं दायो फोननोसै दे बे फिसायालाय मा जानो थेवबो
Ma'am, Mr. Borosa. आंखौ लेंहरदोंमोन. Yes. नोंथाङा नोंथांनि पेमेन्टखौ मोनबाय ना? Yes, ma'am. मोननाया मोनबायमोन. नाथाय, ma'am, सेलेरिनिफ्राय बारा हाबदों जे. Yes, Mr. Borosa. बेखौ आं नोंथांनि खामानिखौ मोजां मोननानै आरो नोंथांनि मेहनतखौ नुनानैसो होदों. So enjoy. नोंथांनि गाज्रि समा थांबाय, Mr. Borosa. नोंथांनिबो मोजां सम सफैबाय दा. Thank you, ma'am. आसा खालामो नोंथाङा इयुन फैगोन समावबो बेबायदिनो खामानिफोरखौ मोजाङैनो मावलांबाय थागोन होननानै. जागोन, ma'am. बाबु दख'ना लानोमोन नामा? औ आब'. दे माखौ लायो बासिबानो जाबाय. आं दख'ना बायफेराखैमोन. ओमफ्राय सोरनो लानो नागिरदोंमोन बाबुआ? लानायाथ' आं आइनो नायदोंमोन. दे नाय. ओमफ्राय माबायदिखौ लानांगौ आं बारा आइडिया गैया आब'. बिदिबालाय आं खिन्थाना होनि एसे. औ दे. बयनिख्रुइबो साबसिनखौनो देखायदे आब'. दे बाबु जागोन. दामा जेसेबांखि जाया मानो आं लागोन. मोजां जाबानो जाबाय जायखिया. दे बिदिबा बाबु. ओमफ्राय सिख्लाफोरनि दख'नाखौबो नांगौमोन आंनो आब'. दे बाबु गोदान मडेल फैखादों. ओमफ्राय बिनानावनो लांसै नामा बाबु? आंहा बिनानाव गैया. बिब'नो लांनो बिदिबालाय. आंहा आब'बो गैया. बुजिबाय दे बिदिबालाय. आं आंनि लोगोरि जागोननो लांगोन. दे बरिया कालेक्सन दंखायो जोंनाव. आयै. मा जाखो आबा? न' आयै. मा जाखो बेलाय बाबु? आयै, आं नोंनो दख'ना लाबोदों. मा? आंनो दख'ना? औ आयै. नाथाय बेखौलाय मानो लाबोनांलायगौ आबा? आयै, नोंनो लाबोआबालाय सोरनो लाबोनांगौ? नों मोजां मोनाखै नामा आयै? बिदि नङा आबा. नों जेखौखि लाबोआ आंनो आंथ' मोजांखौनो मोनखागोन ना आबा. गावनि फिसानि लाबोनायखौलाय मानो मोजां मोना जानांगौ? आंना बायनो रोङालै आयै. आं जायखिया लाबोलाबायबाय. ओमफ्राय मानि खुसियाव लाबोखो आबा? र' आयै. न' आयै. आबा. औ आयै, बे आंनि मोनजेननाय बेथन. ओमफ्राय बेजोंनो लाबोलायबाय नोङो? औ आयै. ओमफ्राय बख'जोब्बाय नामा नोङो? औ, नोंनो लाबोजोब्बाय आं. आंलाय मा खालामनो आबा? एसेबां मानि नांगौबा आं बिखागोन ना नोंनाव आबा? मानो बिनो आंनाव? नोंनावनो थाथों. नांगौबा आंनो बिगोन नोंनाव. ओमफ्राय आबा एमिनोलाय लाबोआसै नामा? लाबोदोंमोन आयै. मोजांसो मोनगोना मोनाथाय? जोंनोथ' लाबोजोब्बाय दे नों. ओमफ्राय नोंहालाय माथो लाबोखो आबा? आं जेबो लाबोआसै आयै. गासिमनोबो लाबोजोब्बाय. गावनोबा जेबो लानानै फैनो रोङासै आरो बे? ओहो आयै, आंनोलाय मा नांगौ? नोंनाबाथाय बिदिनोसै आरो गावखौ साना
मालायखौ गासैखौबो दुनियाखौनो सानजोबगोन आरो दे नोंखौलाय आरो मा बुंबावनो ओमफ्राय आयै मोनसे खोथामोन मा जाखो आबा आं न' लुग्रोनो नागिरदोंमोन इमिखौ लाबोनायनि सिगां दे आबा नों मा खालामो खालामबाय थादो नोंनि गोसोसै आरो आंलाय मा बुंबावनो